हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर नै दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दाख्लैनि आद्रासो दे आङो बिराद गोबाव जाबाय आपल'ड खालामनो नंनानै खालामैया दिनैसो खालामनोसै नै लोगोफोर केक हम डिलिभारि हैनो नागिरदों बार्थडे जाथावथाव हैनानै फैनोसै आरो न'नि मानसिफ्रासो मादै जोंहानि आइनि बिनानाव जायोमोन आरो बिस्रा अर्डार होनाय दा जोङो थांनो ओंखारबाय नै मानो मारै नांगौ नोंलाय हम डिलिभारि लोगोफोर बार्थडे पार्टिबो जाहैनोसै दिनै हम डिलिभारि सान्दुंआ जि गोसाखा ओमफ्राय सान्दुं खामथाबना गोसोम जाजोबथारबाय आंहा एसे न' सिङाव थानो सानदोंमोन सान्दुंसो खामथाबफिनबावबाय दिनैबो नै बेसेबा गोथौआव फैबाय नै खर'आव थुलायलाय बार्थडे बयखौ खिथालाय आंनो बार्थडे बयासो नै बार्थडे जाग्राफ्रा जि बुरजाखा बार्थडे जाग्राफ्रा बार्थडेआ नोंनि नंगौना नङा नंगौ माथो खोन्थालायाबो ओइ आलासिफोरा बुरजाथार बेनिफ्राय आंनो केकखौ बख'नानै होबाय नै लोगोफोर आङो ओरैबायदि गिखादोंमोन गथ' माखाया जि खाथि खाथि बाफबखायो दांनोल' नागिरो आरो बयबो केक केक होननानै इयारखौथ' सिफायबायनो दे केन्डेलखौ खोमोरदो हेपि बार्थडे होनदो दिद' हादो हानो रोङासै मामिनोबो दौदो आजा मामिनो समाज मामिनो होदो मामिनो होबाय एबार बार्थडे जाखांना फैनानै केक बानायनो लालायबाय नै लोगोफोर केक अर्डार दङ बेखौ बानायना लाग्रोनोसै आङो सोजागोन ना सोजायाथाय मोननैखौबो गिदिरखौ सोनाय जाहैबाय दा सोजायाबाथ' जारलासो जासिगोन खुनुरुखुम सोबाय नै आं लोगोफोर नालाय एसे बाहेरायाव थालायबाय गिदिरखौ सोनाय जाहैबाय ना मोननैबो बानायनानै लाखानोसै गाबोननि अर्डार हाजो लामानि केक बेयो हाजो लामानि मोनसे जाबना नायबा बे मोनसे जाबावसै हिल रड दा हाजो लामा केक बानायनो नागिरदों आङो दा ओमफ्राय बेनिनो आइडिया लादों माबोरै बानायनांगौ काटिं खालामनाया बोरै खालामनांगौ बेखौ एसे हमना मोनाखै नाय बेसे खस्थ' लोगोफोर केक डिजाइन बानायनांगौ आरो
केक बानायखांनानै मोनानि संलायबाय लोगोफोर जोगोनार बिजौजों आलु ओंखामखौबो थौआव संखायो आङो थौआव संबाय थौआव संनायबो जानांगौना सम सम बेयो देन्था गोजासो दे बिलाइआ दसेनो मोनो नालाय बेखायनो बिलाइखौ उनाव एसे होयो दसेनो मोनगोन बे बिलाइआ ओंखामाबो मोनबाय बानायखांबाय लोगोफोरनि केकआ लामाया बैथिंसो थाबाय दे आङो माने ओरै दोननायाव एसे दिगदार जासिगोन ना नैखैजाय स्पेसा एसे फिसासिन बेखायनो आङो बेखै उल्था बेलथायना दोनबाय नैबेखौबो बानायबाय आङो ओमफ्राय बानायनायखौ खेबबाय थायासै आरो खेबग्रा रावबो गैयामोन दहाय रबबायानो बानाय लोगोफोर मैगङा दसेनो रबो नै खनसे खोबहाबगासेयावनो रबबाय आलुआबो मोनखाबाय नै दहाय रुइखाबायमोन ना मोनबाय होमबाबो एसे खोबहाबना दोनबावनोसै आं दसे जिरा एसे होनानै लाखानोसै मैगङाव बाराद्राय मस्ला होजाया सामब्राम गुफुर होजायोमोन बाबाया जायाना सामब्राम गुफुर बेखायनो जिराल' होबाय सोरांफिनलायबाय नै लोगोफोर आङो मैया मोनायाव केकनि डिजाइनखौल' बानायनानै दोनदों ओमफ्राय सायाव गारि होबावनांगौ दङ बेखौ दिनैसो होबाय आरो मोनायाव होखानानै दोनासै सायाव गारि होनानै माबायदि नुखो नायदो नै लोगोफोर नोंथांमोना गासिबो डिजाइनानो कमप्लिट जाबाय नै लोगोफोर मोननैबो केकआ कमप्लिट जाबाय नै लोगोफोर बेखौथ' आङो बारा भिडिअ लानो मोनासै हारसिं बानायनाय जाबाय हारसिंखाय भिडिअबो खेबनाय जायासै आरो ओमफ्राय नायदो नै लोगोफोर जाबाय नै लोगोफोर हाजो केकआ बेबायदि जाबाय लामानि केकआ ओमफ्राय नैबे मोनसेया बेखौ बानायनायखौ भिडिअ खेबनाय जायासै मोनसेबो खाथियाव देखायलाय बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोनलाय आंनाथ' दानिया ब्लगा गोबावजोंसो फैयो नालाय होमबाबो लोगो मोनगोन आरो दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'लायबाय बाय बाय